दावबायगिरि आरो लावखार ओंखाम जाग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरांनि सान्तिपुर निज्लाचक टुरिजम पिकनिक स्पटखौ फैगौ 17 डिसेम्बराव बेखेवनो साखाफारा जाबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय समायना मिथिंगाजों बुंफबनाय निज्लाचक टुरिजम पिकनिक स्पटखौ फैगौ 17 डिसेम्बर खालि बेखेवनो थियारि जाबाय। खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला लावखार ओंखाम जाग्रा थिलिखौ बेखेवजेननाय सानखालि मोनसे देंखो मोनाबिलि हाबाफारिबो खुंनाय जागोन। बे हारिमु मोनाबिलियाव देंखोगिरि नयन बरगयारी, इलिसा बर' आरो गोबां मेथाइ रोजाबगिरि मोसाखावरिमोनहा बाहागो लानानै देंखो मोनाबिलिखौ समायहोफैगोन। गिबियावनो जोंनि बे निजिरा इको टुरिजमनिफ्राय निउज पर्टेल नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय आरो लोगोसे लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो राजा जोंनि हालामनि साफ्रोमनिसिमबो जोंनि बे निजिरा इको टुरिजम एन्ड पिकनिक स्पटनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। एडभान्स हैप्पी निउ इयार। लोगोसे दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों, देग्लाय 2022 या सोलिगासिनो दं। दा 2022 नि डिसेम्बर दान 17 थारिखनिफ्राय जोङो अपेनिंखौ खालामनाय जागोन। बेनिफ्राय जोङो बे 17 थारिखआवहाय अपेनिं प्रग्रामावहाय जोङो माखासे इभेन्ट्सफोर लानाय जादों, जेरै कालचारेल नाइट। बेयाव जोङो माखासे जोंनि ओनसोलनि रोजाबगिरि, मेथाइ खनग्रा, सिंगार बिथांमोनखौ जों लिंहरदों, जेरै नयन बरगयारी आरो लोगोसे इलिसा बर' बिथांमोनखौ जोङो लिंहरदों आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि माखासे लकेल गायकफोर दङ, बिथांमोनखौबो जोङो इनभाइट खालामगोन। दा बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों साफ्रोमखौबो बे अपेनिं प्रग्रामावहाय जों बेयाव बाहागो लाफैनानै बयबो इन्जय खालामफैनो हागोन, बेखौ आङो नोंथांमोननिसिम आङो खावलायहरनाय थाबाय। आरो जोंना बे निजिरा इको टुरिजमा मोनसे, बेयाव माखासे भिउसफोर दं, जायगाफोर दं, जेरै हमना लादो बैग्रि बागान दंबाव। लोगोसे बे साखाथियावनो जोंहा निज्रा दै दं। लोगोसे आरोबाव जोङो थांनाय बोसोरनि बायदि जेबायदि जोंहा थांनाय बोसोराव हर्स राइडिं, गराय गाखोनाय दंमोन, बेनिफ्राय आरो बिदिनो गथ'फोरखौ बाव पिकनिक जाफैनायावहाय एसे इन्जय खालामहोनाय माखासे गाखोग्राफोर, बिदिनो माखासे एन्टारटेनमेन्टनि थाखाय मोजां जोङो जेबायदि बेबस्था खालामदों, जेबायदि थांनाय बोसोरावहाय, देग्लायबो जोङो सेम बेखौनो खालामगोन। आरो लोगोसेनो देग्लायनि बे पिकनिक स्पटआव लावखार ओंखाम जाफैग्राफोरनि थाखाय जों माखासे नेम निथिखौ जों बानायनानै होदों, जेरै सरकारा दा माखासे SOP फोसावगासिनो दङ, जेरै बेलासिनि 4:00 जों क्ल'ज खालामगोन। बेनिफ्राय आरो 8:00 जों हाबनो होगोन आरो लावखार ओंखाम जाफैग्राफोरखौ। ओमफ्राय बेनिफ्राय 4:30 जोङो बिथांमोनखौ जोङो बेनिफ्राय बिदाय लाहोगोन। आरो बेखिनिखौनो आं खावलायनो लुबैदों नोंथांमोनखौ। मोनफोरनि बेलायाव जों बेखौनो बुंगोन जे जोङो देग्लाय जे माखासे जोंहा दखानफोरबो थागोन, जानाय लोंनाय सुबिदा नांगौ हिसाबै बेयाव जोङो एलकहलखौ जोङो स्ट्रिक्टलि जोङो बेखौ एक्सन लानाय जागोन फानोबा। आरो लोंनाय जानायनि बेलायावबो जोंहा दा लाइमोनफ्रा जोंनि ओनसोलावहाय बारानिफ्राय बारा जागासिनो दङ, जों बेखौबो मेनटेन खालामनायनि जोङो राहा लामाखौ लागोन। आरो जेरै उन्दै गथ'फोरनो जोङो जौ लोंहोनाय जानाय नङा। दा बेखिनिखौ जोङो स्ट्रिक्टलि माबाखौ लानाय जागोन, एक्सनखौ। जोंनि चिरां जिल्लायावल' माखासे पिकनिक स्पटफोरखौहाय माने 10 दिननि थाखायल' खुलिहोगोन होननानै बुंदों। नाथाय बुंनो थाङोब्ला बिटिआर ओनसोलावहाय गुबुन जिल्लाफ्रावथ' पिकनिक स्पटफ्रा सोलिगासिनो दं। दा बे बेलायावहाय आं बेखौनो बुंगोन जे पिकनिक स्पटखौ 10 दिननिल' थाखाय जे खुलिहोनाय बियो सम्भब नङा, बियो जाथावा। आरो जोङो नैबे गुबुनफ्रा जेरैबायदि सोलिगोन, जोंबो बेजों थांफानानै बा बिसोरखौ फल' खालामनानै जोंबो खुलिफागोन, आरो बा जोंबो खालामगोन। आरो बे फिसफोरखौ जों दासिमबो थिग खालामथ'वाखै। फिसफ्रा बारा जानाय नङा, बे खमावनो जागोन, आरो जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा फैनानै जाहाथे बेयाव इन्जय खालामफैनो हायो। बेयाव जोङो फिसफोरखौ जे बुरजा लानाय बे नङा। आरो जोंनि बे जायगायावहाय इसिबां मानि जों फिस लानानै खालामनो हागोन बेखौबो जों नुहुरा। दा बेनिखायनो
आं खावलायनो लुबैदों फिसखौ जोङो बुरजा खालामनाय जानाय नङा सेमोनबो थांनाय बोसोरावबो जों खालामखायाखै खमजोंनो जोङो बेयाव एन्टारटेनमेन्टखौ खालामहोनो हादों आरो देग्लायबो जों बेखौ लादों बेखौ जोङो बेखौ सिन्था खालामलायनायनि गेजेरजों माबा मोनसे राहा लाजागोन जिहेतु बे मोनसे पिकनिक स्पटखौ जोङो खालामनांगौबा स्टार्ट खालामनांगौबा गोबां रां खरसा जायो दा बेनिबो माखासे खोथा थायो नङा होमबा दा ओंखायनो जोङो बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों हयथ' जोंनि बे एडमिनिस्ट्रेसना जेनेबा चिराङाव जोंहा डिसि सारमोन दं बा एसपि सार दं आरो गोबां संगठनफोर दं बिसोरजों रायलायनायनि गेजेरजों हयथ' जोंनि बे एडमिनिस्ट्रेसनाबो माबा मोनसे खालामना होगोन आरो बेखौ जों बेखौ मिजिंथिदों दखानखौ जों दासिमबो फिक्स खालामथ'वाखै जों सावरायग्रोनो नागिरबावदों दखाननि सोमोन्दै माबायदि खालामोबा जोङो दानि गोदान सरकारा फोसावनाय एसअपिजों जोङो खाब जानो हागोन जों बेखौ नोजोर होनानैसो जों दखानखौ बानायहोगोन आरो जानला मोनला बुरला जारला जों खालामहोनाय नङा मानो होनबा स्टेन्डार्डबो जानांगौ नायथावबो जानांगौ आरो जाहाथे बुरला जारला जाया बायदिसिना घटनाफोर जाया जों बेखौ मोनफ्रोमबो बिथिंखौ जोङो सिन्था खालामनायनि गेजेरजोंसो जोङो दखानखौ थि खालामगोन आरो गंबेसे होनाय जायो बा मालानिफ्राय स्टार्ट खालामगोन दखान लुनायफ्रा जों बेखौ दासिमबो थि खालामाखै बेखौ साननैसोनि उनावहाय जों बेखौ थि खालामसिगोन आरो बेखिनियानो नमस्कार पिकनिक खোৱা মানুহসকল আৰু মিউজিক সিস্টেম ইণ্টাৰেষ্ট কৰা মানুহসকলৰ লগতে ইনজয়মেণ্ট কৰিবলৈ আমি বৰ্তমান নিজলাগুৰি নিজৰা ঐক্য টুৰিজম অহা 17 ডিচেম্বৰত শুভাৰম্ভ কৰিবলৈ গৈ আছোঁ লগতে আমাৰ মিডিয়া বৰ্গৰ পৰা আপোনালোকক মই ইনফৰমেশ্যন দিছোঁ সকলোৱে আহিব আমাৰ অপেনিঙত 10টা বজাত আমি অপেনিং লোৱা হৈছে লগতে মিউজিকেল নাইট থাকিব মিউজিকেল নাইটত আমাৰ ছিংগাৰবিলাক নয়ন আৰু লগতে এলিছা আৰু আমাৰ ওচৰতে জম্বো বেণ্ডৰ মেম্বাৰ্ছ থাকিব আপোনালোকক মই এই মিডিয়া থ্ৰুদি সকলোকে মই মাতিছোঁ